लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैदों जोंनि बर' मुभि ना जाय सोलिबाय थादोंमोन दायो बर्थमान बियो रिलिज जानो थांगासिनो ना 30 सेप्तेम्बर माने गाबोननोसै आरोना सुनिबार गाबोननोसै 30 सेप्तेम्बर जागोन। बे आपडेटआनो मा ओरैबायदि धामाका मजा आरोना नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायनानै लाहैब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना क'क्राझार ना फिल्म स्टुडिअ ना जाया थांबाय ना बेयाव थांबानो नुगोन आरोना नोंथांमोना गाबोननि दिनाव गाबोन 30 आगष्ट 30 सेप्तेम्बर ना गाबोन देखायगोन आरो फिल्म अपेनिं जागोन आरोना फिल्मनि नामानो जाहैदों जांख्रिथायनि थैसाम। बे मुभि ना फिल्म मुभि बिथाङा बेखौ रिलिज खालामनाय जासिगोन आरो गाबोननि दिनावनो मा गराय फाग्लि ना बेखौबो माबा खयराबारि ना बेयाव डिमाकुसियावनो अपेनिं खालामनाय जागोन। बेखौ फिल्म माबायाव मोनसे प्लेटफर्म दङ बेयाव खोन्थानाय जागोन आरोना लोगोसे आरो मा गोदान नोंथांमोना आपडेट लाबोबाय थागोन ना। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना जुदि जांख्रिथायनि थैसामखौ बयबो नायनो लुगैखादों आरोना ओरैबायदि हिट जादों ना जोंनि बर' मुभि एबा बर' फिल्मनि मादाव नैबे जांख्रिथायनि थैसाम होनोब्ला ना बहुद हिट सुपार हिट जादों आरोना 100आव 100% होननायबाबो अरजाया। नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नुसनाखैब्ला नायब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर।